राजनीति भावे जुदि जाफुंसार दैदेनगिरि होनोब्ला हाग्रामा महिलारि सासे बर'नि जाफुंसार दैदेनगिरि हाग्रामा महिलारिनि जोङो बिरोधि खालामबाय थायोब्ला बिटिसिनि भबिसतआ मा जागोन बिटिसिनि रायजो राजानि भबिसतआ मा जागोन जों बेखौ गोबां सिन्था खालामदों आरो बेखौ बिजिर नायै बेहाय राजखान्थिया बियो जोंनि रायजो राजानि जुदि मोजां मावोब्ला बिपिएफआबो मोजां मोनसे राजखान्थि हान्जा आं बेखौ नुदों आरो मावदोंबो बिथाङा दिनैहाय बिटिसि जोनोम होनायनिफ्राय बा सुक्ति खालामनायनिफ्राय बिथाङा राजनीति भावे जेरैबायदि बिटिसिआव सासन खालामदों बेखौ नायोब्ला हाग्रामा महिलारि सारानो जाफुंसार सासे दैदेनगिरि बिपिएफआव जगदान जानायनि गुबै थांखियानो जादों दा जोंनि जे बिटिसि जे आन्दलन खालामनानै जों जे बिटिसि मोननाय बे बिटिसिनि गासै जे जोंनि रायजो राजानि समाजनि आरो जौगानायनि माखासे खामानि मावनांगौ खामानि दङ बेखायनो आङो बिपिएफखौ जोङो सापर्ट खालामनानै समाजनि हारिनि खामानि मावनो थाखाय जोङो बिपिएफआव जों जइन जादों इउपिपिएलआव जोङो एसे दुखु मोनदों इउपिपिएलआव जेरैबायदि नेताफोरा नितिफोरखौ लानानै खामानि मावो बे नितिफोराव भुल दङ आरो बिथांमोना जेरैबायदि बावखुंग्रिखौ नासयदों बे खोब जोङो दुखु नांनो गोनां जोंखौ बावखुंग्रिनि माखासे कर्मिफोरखौ बिथांमोना इउसल' खालामो गुबुन फारसे मोजां खामानियाव मोजां गुरुत्त' होआ बे मोनसे आहा दुखु मोननाय दङ बिनि थाखायनो आङो दिनै इउपिपिएलखौ नागारनो गोनां जादों आरो बिनि थाखाय गुबै जोङो सिनायनांगोन जोंनि बावखुंग्रि समस्ति हिसाबै जोंनाव सासेल' लिडार दङ आरो बेनो जाबाय एमसिएलए दनेस्वर गयारि सार दा दनेस्वर गयारिनि बिरोधि जोंखौ गोबां बोसोर बिरोधि खालामनो मावहोबोदों जाय नेताफोरा जोंखौ गुबुन लामाजों दिन्थिनानै नाथाय दनेस्वर बायदि सासे व्यक्ति जोंनि बावखुंग्रिनि दैदेनगिरि जोङो बेखौ जुदि बिरोधि खालामोब्ला बिनि बिरोधि मावबाय थायोब्ला बावखुंग्रिया आरो जों गोबां बेक जागोन बेखायनो गोबां जोङो माखासे सिन्था खालामदों आरो बिपिएफआबो मोनसे बर' दैदेनगिरि हाग्रामा महिलारिजों दाजानाय इउपिपिएलआबो बर' दैदेनगिरि प्रमद बर'जों दाजानाय बेयो बिटिसिनि मोनसे राजखान्थि हान्जा आरो बे राजखान्थिनि गेजेरजों जोंनि बिटिसिनि जनगण बा रायजो राजानि खामानि मावनो थाखाय बिथांमोना बेबायदि बेबस्थाखौ खालामदों बिनि गेजेराव सोमावसारनायखौ नायनानै आन्दलन भावे बा राजनीति भावे जुदि जाफुंसार दैदेनगिरि होनोब्ला हाग्रामा महिलारि सासे बर'नि जाफुंसार दैदेनगिरि हाग्रामा महिलारिनि जोङो बिरोधि खालामबाय थायोब्ला बिटिसिनि भबिसतआ मा जागोन बिटिसिनि रायजो राजानि भबिसतआ मा जागोन जों बेखौ गोबां सिन्था खालामदों आरो बेखौ बिजिर नायै बेहाय राजखान्थिया बियो जोंनि रायजो राजानि जुदि मोजां मावोब्ला बिपिएफआबो मोजां मोनसे राजखान्थि हान्जा आं बेखौ नुदों आरो मावदोंबो बिथाङा दिनैहाय बिटिसि जोनोम होनायनिफ्राय बा सुक्ति खालामनायनिफ्राय बिथाङा राजनीति भावे जेरैबायदि बिटिसिआव सासन खालामदों बेखौ नायोब्ला हाग्रामा महिलारि सारानो जाफुंसार सासे दैदेनगिरि बावखुंग्रियाव जोङो जेरैबायदि आं सासे एबसुनि मावथिमोन एबसुनिफ्राय आजिरा लानानै आङो राजनीतियाव जगदान खालामदों जेब्ला इउपिपिएलआ 2015 जोनोम जादों आं 2018 जइन जादों 2018 आं इउपिपिएलआव जइन जायोब्ला बावखुंग्रि समस्तियाव खुनु प्राइमारि लेभेलाव खुनु कमिटि गैयामोन आं जइन जानायनि उनाव आङो गासै 10टा प्राइमारि आङो दादोंमोन बे हिसाबै दिनैहाय आंनि माखासे बिसासि आंनि मावथि लोगोफोर बिथांमोना आंजों दङ दिनै बेफोरखौ नायोब्ला माखासेया थाबोदों बैखौ नायोब्ला इउपिपिएल आरो दा आंजों माखासे बियो आदा आदि जानानै दङ
बे हिसाबै इउपिपिएलआ एसेबाबो दुरबल जागोन। थांनाय बिटिसि बिसायख'थियाव जिहेतु नोंथाङा बिजाथि दाबिदारमोन दा नोंथांनो होआलासे गुबुन जायगानिफ्राय बिजाथि होफैदों बिनि सायावबो नोंथाङा माबाफोर दुखु दं इउपिपिएल? आंथ' जथेस्थ'बो दुखु दङ। आङो इउपिपिएल खालामनायनि गुबैया नैबे बावखुंग्रियाव जोंनो जनप्रति नांगौ निधि नांगौ हिसाबै आङो गोसो दङमोन। बे हिसाबै आङो पार्टियाव खामानि मावदोंमोन, आसाबो होदोंमोन। 2020आवबो आङो बिदोंमोन, 2020आवबो होआखै, 2025आवबो आं बिदों, 2025आवबो आंनो होआखै। खारना मा आं मिथिया मानो होआखै। नाथाय जे बावखुंग्रिनि सासे जनप्रतिनिधिया जायगानि जानांगौ ना बायह्रानि जानांगौ जों बेखौ साधारन रायजो राजाफ्राबो मिथिगौ। दिनैहाय बावखुंग्रियाव आं बिसेयावबो आंनो होआलासिनो बेंटलनिफ्राय इउपिपिएल दैदेनगिरि प्रमद बर' सारमोना बावखुंग्रियाव बिजाथि होदों। दा बेफोरखौ नायोब्ला बावखुंग्रिनि फारसे मोजां साननाय मोजां अननाय गैया इउपिपिएलनि दैदेनगिरियाव। बेखायनो बावखुंग्रिनि थागिबि बावखुंग्रि जायगानि सासे बयजों लुबैनाय आंबो गेलेनो गोसो जानाय बिजाथिखौ होआलासिनो गुबुननि होदों। बेहाय आंहा जथेस्थ' दुखु मोननाय दं। दा बिपिएफआव हाबफैनाय हिसाबै नोंथाङा बिपिएफनिफ्रायबो बेबायदि टिकेट बा माबा मोनसे पर्टफलिअ लानानै खामानि मावनो गोसो जादों? बेजों जेबो खोथा गैया। आङो सासे जेरावखि थाया आङो समाजनि जाथिनि खामानि मावनो मोजां मोनो। जोङो सिगां समाव एबसुआव थानानै जोङो जाथिनि खामानि मावबोबाय। दा जोङो राजनिथि भाबै जों खामानि मावनो आं इउपिपिएलआव जयेन जादोंमोन। इउपिपिएलआव माखासे खामानि मावनो मोजां सुबिदा मोनाखै। बेखायनो आङो दा नैबे बिपिएफआव जयेन जानानै बा बिपिएफनि सासे कर्मि जानानै आंनि बे ओनसोलनि हारिनि जाथिनि समाजनि मावनो थाखाय आङो बेबायदि सिन्था खालामनानै आं बिपिएफआव जयेन जादों।